लोगोफोर दिनैनिबा गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर नोंथांमोना सिगांनि ससे भिडिअ क्लिप्सखौनो नायनानै एसेब्ला मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर बिथां मेथाइ रोजाबगिरि आरो मेथाइ लिरगिरि आरो फाव खालामगिरि बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि गोदान मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर, एबा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बैसागुनि थाखाय गोदान दोंसे मेथाइ रेकर्डिं खालामगासिनो दङ होननानै गावनि भिडिअनि गेजेरजों बुंथिनानै होदों। आरो बिथाङा बुंनाय बादिब्ला बे फेब्रुवारि दानाव गावनि मोनथाम मिउजिक भिडिअ दिहुनगोन होननानै फोरमायदों आरो गावनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलावनो हगारगोन एबा नुनो मोनगोन होननानैबो बुंदों। दा बिनिखायनो लोगोफोर नोंथांमोना सोर सोर बिथां प्रेक्टिकेल बसुमतारीनि मेथाइखौ खोनासंनानै मोजां मोनो बिथांमोना बयबो नेनानै थाथ'दो आरो बिथांनि फैनो गोनां बे मिउजिक भिडिअनि सोमोन्दै सोर सोर फाव खालामगोन बेफोरखौ जुदि उनाव माबाफोर आपडेट मोनबावब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। दिनैनि सुंद' आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।